गरेस्वरनि बाङालिपारायाव सासे गान्जा फालांगिरि हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै सुवागपुर पुलिस आउटपस्टनि एसआइ बानिकान्त पेगुनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया बाङालिपारायाव सेबनानै AS-01 BP 8976 नम्बरनि गंसे स्कुटियाव लाबोनाय गान्जाखौ हमनो हायो। गान्जाजों लोगोसे हमजानाय सुबुङा उदालगुरि जिल्लानि बाहादुर आदर्श गामिनि 23 बोसोरनि सन्जय बर' होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोदों। हमनो मोननाय गान्जानि बिबाङा 8 किल' 400 ग्राम होनना मिथिहोनायजों लोगोसे गोबाव समनिफ्रायनो बेबायदि सिखावै गान्जा फालांगि खालामनाया सोलिबोबाय थादोंमोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोबावो।